तीन तान बगे प्रेस मीट खलायना है तो बेलेकै हामबाय मायाफोर जोंनि प्रेस मिडिया न कम खातिनि महायसि थांनाय सालसा बा सालिनि सिगां जोंनि अपोजिशन लिडार्स त्रिपुरा मथानि बरंना साराव रमेश देबबर्मान जेबाबे खूब सिद्राबाय जोंनि कक त्रिपुरानि एडिटर दारा समीर देबबर्मान ब जे साका তিনি ত্রিপুরা রাজ্য অপোজিশন লিডার্স দंगै তামগै তাবো বর্তমানো খালি थाइपुं दरना पिआइस रगनि दामुं तमनि कक थाइसे कोन सायानि सानाय आं मनो सानाय सिनि समीर बाबुनो नायदि जों एत बছर नुखा जों 1949 15 अक्टोबर नि सिमि त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सार भारत बे मार्जारि एग्रीमेंट थमनि परिव आसुक त्रिपुरा राज्य 75 यार बছरनि थांगा गणतंत्रनि आन्दार बुता बुति मुंगै आ जरानि सिबिनो अपोजिशन लिडार्स नि थाइमानि परिव त्रिपुरा राज्य त्रिपुरा सरमे कक्कासे पनि साया हेबो जों नुखा 2023 विधानसभा पास खलायै जिनि 26 आश्रमबारि कन्स्टिट्युएन्सि नि ताबो बर्तमान एमएलए तेचिनो अपोजिशन लिडार्स बर्तमान ताबो तंगो जिनि सार उन्मेष देबबर्मान ब ताबो अपोजिशन लिडार ब नुखाबले जों विधानसभा कथार हायावा आसुगै टेबिल सागा कासाव याफा खरबै टेबिल बुलायै तिनि त्रिपुरा सानि बागै कक सागा रोमान स्क्रिप्ट नि बागै कक सागा बेबाक त्रिपुरा सारकनि लांचित बंचित अंगि तमनि कक नुबो तिसावनो तंगो आबनि बागैनो आं मनो सानाय ताबो ब जागा त्रिपुरा सारकनि बागै सिनि अपोजिशन लिडार्स कक साया अंखाबा आं आबोसि सोंनाय तामनि बागै हंकै त्रिपुरा राज्य जे त्रिपुरा सारकनि नां दंगो नांथाय ब जागा तामुं दं बेबाक दरनेर ब गथाय गथाय मासिक मासिक ब प्रत्येक यूट्यूब फाइ फाइ प्रेस मीडिया रिंग दिंगै मीडिया फ्रेंड्स नो रिंग दिंगै ब तिनि कक काहाम हामे जतनो बेबाक शेयर खाइ दं तिनि ओइ दुर्गा पूजानि जुतो बने हयतो किछु प्रॉब्लेम होना आं नुखा कयटा दिन सिगां 8 तारिख दग नुखा बाफ्रोबो प्रेस मीट खाइनो साइ दं त्रिपुरा राज्य तामनि त्रिपुरा राज्यनि बिसिंगो नायनेदि आगिरको कयटा बছरनि सिगां नुगो रमदि दुर्गा पूजा सामनेयाव फैगांकै रमदि रेगानि रां रकमानो तागलै तांनि रेगानि रां मानया त्रिपुरा राज्य त्रिपुरा सार वानजि बसंनि थेके त्रिपुरा राज्य त्रिपुरा सारके लांचित बंचिनो तंगो गरीब गजरा गोबां दंगो आ कग्रनो बाथाने 8 तारिखनो जिनि बरम गोनां अपोजिशन लिडार्स तो साइना खनारिका ते बरम नुम सानानि नांखो आंगाबोनो साव दिनै थैलायनो दंगो त्रिपुरा राज्य थांलायनो दंगो थानाय नुखा जों कयटा दिन सिगांगो दुमुरो त्रिपुरा साबुरि खरकनि थैका आबोबोतो ब हयतो जरामान नांगे ब सानानि जरामान नांखना ताबो ब सावैनो दंगो जदि त्रिपुरानि बिसिंगो त्रिपुरा सानि बिसिंगो आमते हे जदि कूटनीति कुशलनि तंखांगाय दा समरिनो मनो साने निना आ जे कक सामान्य उइद्र खाइनेदि जों कन्डेम जानगो जों सेलेंगो आमते हे रखनो आंगाबोनो सानाय नायदि त्रिपुरा राज्य एत बছर त्रिपुरा राज्य त्रिपुरा सारनो बे कोनो कक थाइजा साजाया अपोजिशन पार्टी मानमानि परिव तिनि 2023 फाइनो सिनि तिनि अपोजिशन लीडर्स ऑफ अपोजिशन नि नेता ब तिनि कक थाइजा त्रिपुरा सारनो कक तिसै मानका आबनि जरावबो नुनायनेदि तिनि थानाय तत्कालीन 2018 आईपीटीबीजीबी जुटनि अनुसार बुटजी दिवै तिनि अ जगा अपोजिशन लीडर संगे मानिक सरकार तंपुरबो त्रिपुरा राज्यनि ककनो त्रिपुरा सारनि ककनो सादे साका बनो तांगै थांगै तिनि बनि नगो थांगै नोंसुंनि मानिया आंगाबोसो ननो मेसेज दिनाय नायदि त्रिपुरा राज्य एतो राजनीतिक फाइ दंगो तिनि दफानि बागै काइसापनो कक सानाय किरे ब तिनि फाइसे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारनि लैंग्वेज थेके शुरू खाइनाय भाषा थेके शुरू खाइनाय वंचित थेके शुरू खाइ तमानो ब तिसै तुनानि बागै ताबो बवानसुगि तमान जराव नुंकै साव बिटिम माने जों बुजि मानका त्रिपुरा मथा खाइ तंगति बीजेपी ने तला ठीक रक दमसाय बीजेपी ने रुजुना माने कक कक हिनो किन्तु बिटिम या ताकुरो आंगाबोनो साने बिटिम बबनो हिनबा त्रिपुरा राज्य त्रिपुरा सारकनि बागै थानाय 14 तारिखव विशाल जनजमायत थेका तिनि एडिसिव आपुरबो तो बिटिम नंग तंगे बुबाग्रान ककनो सारेगला तमो बुबाग्रा बनिनि ककटिंगे बिटिम क्लाइ थंगा आं मोस मेसेज रिनाय दिनै मेघालयनि कर्नाक संमा सीएम चेफाय त्रिपुरा राज्य त्रिपुरा सार आसु बुकतो बुकिंगै तंगा नरक बे बाक्सा खाट थानसागै जों त्रिपुरा सानि गरम तंगो जों नरक हाय जात नहि कक साइ तंखायो तिनि बिटिम बर नुजा खने आंगाबोनि बागिनो दिना आपकनो उइद्रो खाइनादि जाते त्रिपुरा राज्य त्रिपुरा सार युथ नि बिसिंगो खिग्रको हर नांग्यां नानि तिखाय त्रिपुरा सार किन्तु नासिगि तंगला
ত্রিপুরা রাজ্য ত্রিপুরা সাংগি তঙ্গে যদি ত্রিপুরা সারক বাগে যদি নং মাসলি মুং টুবি ফেকানকাय কিন্তু ত্রিপুরা সারক যুবক দাবো যত সিকলার ফ্রিকে थां टंगनाय नैनि बिसंति चौबो जानानै बगे जों टारगेट दंनाय आं सानाय आबोनि बगे तेव सौ विद्र खायना उइनै नों आबोन पिसायना दि ताइसा चिन बसकांगो नों कचां कचां सानानै नोंथोन यूट्यूब ते नों सानानै नोंथोन आसले आबो बोलंगि थांगा ताबो काहामनो टंनाय जों ते आमति कक साले नैनि बुकुति जों खानानै नोंथोन हामबाय